गाननाय नां गस्लाया गोसोम नालाय बारा मिथिनाय नंला अबेबा दखानाव 7 अबेबा 6 अबेबा 5 अबेबा खमावबो मोनबावनो हागौदां 1000 रायजोफोर आं मोनसे कोड बिराद मोजां फसायदों जिजिरि दख'ना स्ट'रावहाय नोंथांमोना नायलांनो हागोन आरो ना आं गाननायगोन बेखौ दायो खेबलाय र' गाननाय नां गस्लाया गोसोम नालाय बारा मिथिनाय नंला ओमफ्राय बेबो ब्लेक ओमफ्राय ब्लेकजों ब्लेक जाबाय बे बेलेगमोनबा बेरगौमोन आरो बिरादनो नैबे आर'नाइ आगर ब्लेकआ ओमफ्राय नैबे ब्लेजार कर्टआवहाय जे जिखौ होयो कर्टआवलायनो कर्टआव जे जिखौ होयो बे आरो बानानै बे सिया ओमफ्राय आं फैग्रोना फसायबाय आं एसे खमाव मोनबाय मादैनिफ्राय दामखौबा बेसेबां हरगोनथाय आंहा ओमफ्राय ओरैहाय दामखौ बुंथ'ला नोंथांमोना सोंनानै लाहरदो आंहा एसे खमाव मोनबाय नोंथांमोना एसे खम खालाम आरो फसायदोंबा आयना नायग्रोबावना आं ससेनो बारा खालामला आंना नै बियो 42 साइज 42 साइजआ मा जागोनथाय एल जागोन ना एक्सेल जागोनथाय बुंनो रोंला आं माबायदि नुदों अबेबा दखानाव 7 अबेबा 6 अबेबा 5 अबेबा खमावबो मोनबावनो हागौदां 1000 अबेबा खमावबो मोनबावनो हागौदां बिसोर खिन्थु मादैनाव आंहा मोनगबाय बेसेबां मोनखो आं खिथाला आं लाबाय बेखौ बायखाबाय आरो ओमफ्रायहाय एसे नै बेवहाय गथा दङ 50 थाखा खै थाखा दायो बेनो ओमफ्राय आं थांनोसै दायो माबायदि नुदों कमेन्ट खालाम जाबाय